আমাৰ বিভিন্ন পিছপৰা অঞ্চলত স্কুল কলেজৰ নামত বহুত আন্দোলন হৈ আহিছে, বহুত মানে মেমৰেণ্ডাম ছাবমিট কৰি আহিছে। ভাৰতবৰ্ষখন শক্তিশালী দেশ গঢ়িব লাগিলে শিক্ষা খণ্ডত আমাৰ উন্নয়ন হ'ব লাগিব। আজি এই শিক্ষা খণ্ডত যি সমস্যাবিলাক আছিলে এই সমস্যাবিলাক দূৰ কৰাৰ কাৰণে শিক্ষামন্ত্ৰীৰ দায়িত্ব লোৱাৰ পিছত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা কিছুমান ব্যতিক্ৰম পলিচিবিলাক লৈ আহিছে আৰু সেই পলিচিবিলাকৰ কাৰণে নীতিৰ কাৰণে আজি শিক্ষা খণ্ডৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক লাহে লাহেকৈ দূৰ হৈ আহিছে। আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত বহুখিনি শিক্ষাৰ সমস্যা আছে। আজি LP স্কুলবিলাকৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ সমস্যা আছে, বহুখিনি বিদ্যালয় আছে, এজনে শিক্ষকে পাঠদান কৰি আছে, ME স্কুলৰ সমস্যা, হাই স্কুলৰ সমস্যা আৰু ইয়াৰ লগতে কলেজৰ সমস্যা। তামোলপুৰ অঞ্চলত ৩-৪খন কলেজ আছে, কিন্তু মেক্সিমাম কলেজ গোটেই কলেজে নন ডিফিচিট কলেজ, প্ৰভিন্সিয়েলাইজ হোৱা নাই। আৰু সেইকাৰণে কলেজৰ শিক্ষকসকলে, কলেজ অথৰিটিয়ে যেনেকৈ শিক্ষাদান কৰিব লাগে তেনেকৈ শিক্ষাদান কৰিব পৰা নাই। এই বৃহৎ তামোলপুৰ অঞ্চলত আজি স্বাধীনতাৰ ইমান বছৰ হ'ল, আমাৰ এই বছৰখিনিত আমি ভাল এখন মহাবিদ্যালয় স্থাপন কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই। কিন্তু আজি আমি ধন্যবাদ দিব লাগিব কি আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যে 4খন জিলাৰ ভিতৰত 3খন জিলাত এই মাহৰ ভিতৰতে 3খন কলেজ উদ্বোধন কৰা আৰু ইয়াৰ কাম আৰম্ভ কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছে। আজি চিৰাং জিলা আৰু বাক্সা জিলাত উদ্বোধন হ'ল আৰু অতি শীঘ্ৰে ওদালগুৰি জিলাতো এখন মডেল কলেজ উদ্বোধন হ'ব। কোকৰাঝাৰত এখন গভৰ্ণমেণ্ট কলেজ অলৰেডি আছে। ইয়াৰ কাৰণে মই তেখেতক স্পেচিয়েলি ধন্যবাদ জনাইছোঁ। बे जोंनि तामुलपुर ओनसोलनि थाखाय खोब मोनसे गिदिर मोनसे बियो रंजानायनि बाथ्रा जे जोंहा तामुलपुराव दाबो प्रभिन्सियेलाइजेसन डिग्री कलेज गैया आरो दा सरकारनिफ्राय बेवहाय माने डिग्री मडेल कलेज दिनै गायसनसिगोन आरो बे डिग्री मडेल कलेज गायसनखांनायनि उनाव आं सानो सोलोंथायारि बिथिङाव जोंनि जिथु जाखांबोनाय फरायसाफोर बिसोर बेवहाय मोजां खाबु मोनगोन आरो जि गभर्नमेन्ट कलेज बे गभर्नमेन्ट कलेजाव जिहेतु फोरोंगिरिनिबो जेंना थानाय नङा जे गासिबो माने क्वालिफाइड टिचारफोरखौ मोनसे सरकारि फरायसालिखा हिसाबै माने कलेजखा हिसाबै जोङो बेवहाय थिसननो हागोन बा मोनगोन जेराव जोंनि भेन्सार कलेजफ्राव गोबां प्रब्लेम थायो दरमा होनो हायैनि बा बेफोरबायदि माखासे सुजुग सुबिदा होनो हायैनि थाखाय फोरोंगिरि मोननायावबो समस्या जायो बे समस्या जोबगोन आरो बे डिग्री मडेल कलेजाव माखासे साइन्स आरो कमार्स बेबो आर्ट्सजों लोगोसे उनावहाय खुलि जाफागोन गतिके ओनसोलनि फरायसाफोरनि गोबां जेंनाया बेजों जोबगोन आं सानो बिल्डिं जाखांबानो जाबाय कन्स्ट्राक्शन बिल्डिंआ जोबबानो जाबाय आं सानो जुदि बे बोसोराव जुदि बिल्डिंआ कमप्लिट जायो थ' नेक्स्ट बोसोराव माने बेखौ स्टार्ट खालामनो हागोन
बिटिआर एकर्ड जि बेथ' बोसोरसे जानानै थांबाय नाथाय बिटिआर एकर्डनि गोबां पेपारफ्रानो माखासे मावफुंजायाखै बिनि गेजेराव माखासे मावफुंजाबाय बे बेलायाव बेसेबां बोसोरसेनि गेजेराव बेसेबां जाफुंसार होननानै सानो आं सानो जे जिहेतु मा होनो बर' गोरोबथानि उनाव बिसायख'थि जाबाय बिटिसिनि आरो लकडाउन फैबाय ओंखायनो बेफोरनि थाखाय अफिसियेल खामानिफ्रा जायाखैमोन बेनि उनाव दा गेजेराव एसे सम मोनबाय बेवहाय जोंहा माखासे जोंनि बड' एकर्डनि माने क्लजफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय दिनै बर' रावखौ माने अफिसियेल खालामनाय जोंहा सेपारेट डाइरेक्टरेट जानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल एनडिपिफोरनि रिबिल्डेसन आरो केस उइड्रल बिनि माबाया अलरेडि दा जाबायानोसै माने प्रसेस खालामबाय माबाखौ केस उइड्रलखौ आरो एस ग्रेसियाखौ अलरेडि बिथांमोननि एकाउन्टाव हरनाय जाबाय दा नै मेडिकेल कलेज दिनै माने तामुलपुराव जिथु जानांगौ एकर्डनि बे लेन्डखौ दिनैहाय भिजिट खालामलांसिगोन आरो फेब्रुवारिनि गेजेरावनो मेडिकेल कलेजखौ गायसननाय जासिगोन बेबो बड' एकर्डनि आरो बेबायदिनो गोबांथार जोंहा माखासे माबाजों सोमोन्दो थानाय माने एकर्डजों सोमोन्दो थानाय खामानिफ्रा जागासिनो दङ आरो आं सानो माने बेफोरो बे बोसोरसेनि गेजेरावनो फ्राय गासिबो माने मा होनो गायसननायफ्रा जाजोबगोन नाथाय बेखौ कमप्लिट खालामनो हयथ' आरो 1 बोसोरसो नांनो हागौ गतिके बे बिसायख'थिनि थाखाय मास मोनथामसोआ एसे थाथ'गोन बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया आरो बेनि उनाव कन्टिनिउवास भाबै बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जाजोबगोन एनडिपिफोरनि जि एक्स ग्रेसिया बेखौ थांनाय सिगां एसे होनाय जाबाय 1279 होनाय जाबाय बिनि गेजेरावनो माखासे दंबावो होननानै थिरेन ग्रुपआबो दाखालि जि मोनसे डिमान्ड खालामदों बेखौ लानानै सारा मा बुंनो सानो ना बेबो गासिबो जाजोबगोन बेवहाय माखासेफोरनि मुङा आगोलाव गैयामोन बा बिथांमोना अबेबा मुंखौ साबमिट खालामदों बेनि भेरिफिकेसन जादों बेबायदि माखासे अफिसियेल प्रसेसआव माने थाबथानानै दं माखासेया गतिके बे कन्टिनिउवासलि जालांगोन आरो धीरेन बर' बिथांमोना गावनो क्लसै जुदि जलाङोबा जिरायलाङोबा आं सानो बियो आरो थाबसिन जाबावगोन नाथाय बाहेरायावल' थानानै सरकारखौ बखिबाय थायोब्ला लिडारफ्रा होमब्ला केडारफोरनि जेंनाया जोबनाय नङा ओंखायनो बे धीरेन बर' बिथांमोननिनो दायित्व जाहाथे जिखिनि दङ बेफोरखौ जाहाथे थाबैनो थिग खालामनायाव मदद खालामो थाफानानै मानानै मावफायो दा धीरेन बर' बिथाङा जिहेतु आलदायाव दंथ'बाय थायो राजनितिक भाबै बियो रल लादों बिपिएफ बिथाङा दा बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौबो माने बाहागो लाफायाखै गतिके ओंखायनो बिथाङा प्रसेसखौ मोनथिया धीरेन बर'आ ओंखायनो प्रसेसखौ मोनथिगौ गबिन्द बसुमतारी बा माने फेरेंगा मोनहा बिथांमोना प्रसेसखौ मोनथिबाय थादों ओंखायनो आं खावलायदों गासैबो एनडिपिआनो दा गभर्नमेन्टआ माने बिटिसिनि दारैनो बिथां गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ आरो बिथां रन्जित बसुमतारी फेरेंगा बिथांमोनखौ दायित्व होबाय बिथांमोनानो गासैबो एनडिपिनि माने रिबिल्डेसननिफ्राय लानानै एनडिपि रिलेटेड केसफोरखौ गभर्नमेन्टजों माबानानै मावलांसिगोन बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय ओंखायनो जेसेबां एनडिपि रिलेटेड इस्यु दं आरो जेसेबां एनडिपि केडार दं बिथांमोनहा गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिटिसिनि डिपुटि चिफ आरो इएम बिथांमोनजों जगाजग खालामब्लानो आं सानो गासैनिबो समस्या जोबगोन दा बिदि गेलेनायनि बाथ्रा फैयाखै माने आं दा बिजेपिआव जइन जादों माने बावैसो गतिके आसाम बिधान सभायाव बिजेपिआ मैखोमै बाहागो लागोन आरो जों फोथायो जे बिजेपिनि दैदेननायावनो दिनै आसामाव फिन सरकार फैगोन गतिके दा आरो साननैसो दंबावो बिसायख'थिनि बेलायाव थ' गुबैनो गाबोन समफोर नोंथांमोना मोनसिगोन जे बबेयावहाय माने बिजेपिनिफ्राय सोरखौ बिजाथि होनानै जोङो इलेक्सन गेलेयो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो ना बेथ' इउपिपिएल बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय बिथांमोना सिङाव माबायदि स्ट्रेटेजि लादों आरो बबे समस्थियाव प्रिपेयार खालामबाय थादों थ' डेफिनेटलि बिथांमोनाबो राजनिति हान्जा हिसाबै बेबायदि मोनसे माबाखौ लागोन मा होनो स्ट्रेटेजिखौ लागोन आरोखि बोरैहाय गोबांनिफ्राय गोबां एमएलए माने देरहाहैनो हायो दा बिजेपि आरो इउपिपिएल जों जथायैनो जिहेतु मोनसे मा होनो बुजा फरानि गेजेरजों गेलेगोन गतिके जों बेवहाय उनावहाय रायलायलायनानै थिग खालामगोन